सराइबिलनि बसगावआव अल बड' एक्स भलन्टियार फर्स अर्गानाइजेसना सेथि बोसोरसालिया जथुम खुंफुंदों। क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय बसगावनि गेवलां गेलेग्रा फोथाराव साननैनि थाखाय क'क्राझार जिल्ला अल बड' एक्स भलन्टियार फर्स अर्गानाइजेसननि बानजायनायाव नभेम्बर दाननि 26 आरो 27 खालारखालि सेथि एनुवेल कनफारेन्स खुंफुंनो थांगासिनो। बे हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै डक्टर फुकन बर'आ बाहागो लाफैगोन होननानै बुंथिदों क'क्राझार जिल्लानि एक्स भलन्टियार फर्स अर्गानाइजेसननि आफादगिरि राजा तिलक ब्रह्मआ। बेजों लोगोसेनो ओनसोलनि गासैबो मेलेमजिबि आरो सरासनस्रा सुबुंफोरखौबो हाबाफारियाव बाहागो लानानै मेहेरगोनां खालामफैनो थाखाय खावलायहरदों बानजाय आफादा। आरसिनि जानानै आरसिनि चेयारमेन आं जानानै रायजो राजाफोरखौ बेखौनो खावलायहरो, जाहाथे जोंनि नैबे फैगौ नभेम्बर दाननि 26 27 खालारखालि जोङो मोनसे जोंनि भलान्टियार फर्सआ मोनसे जथुमा जुथुमगोन। बे जथुमनायावहाय जाहाथे रायजो राजाफ्रा जोंखौ लैहोर लैहोर फैनानै हेफाजाब होफैयो, बेखौनो आङो रायजो राजाफोरखौ खावलायहरबाय। आरो जोंना डिस्ट्रिक्ट भलान्टियार फर्सनि चेयारमेना बुंलांबाय जे बिथाङा मोजांखौनो खावलायहरदों रायजो राजाफोरखौ, आरो गोबांथार ओनसोलनि रायजो राजाफोरखौ बुंहरदों जाहाथे जोंनि नैबे थैनानै थांनाय मुंख्लं जालांनाय जोंनि बर'फोरनि थाखाय थै होनाय जोंनि बर'फोरनि थाखाय जिउ जोबनाय बिथांमोनखौ जाहाथे गोसोखाङो, आरो बेफोर गासिबो जोंनि बर' जारिमिनावहाय जाहाथे बे जोंनाव जारिमिनाव लिरनानै दोनजायो, बेखौनो आङो रायजो राजाफोरखौ खावलायहरदों। रायथाइगिरिफोरखौबो आं बुंहरदों जाहाथे बिथांमोनहा बिथांमोननि जारिमिनखौ लिरनानै रोखा रोखा लिरनानै बिजाबाव दोनो। बे 26 27 नभेम्बर खालि जोङो जथुमनाय बे जोंनि भलान्टियार फर्सनि जथुमनाय माबाखौ जोङो जुमदुवार सराइबिल बसगाव फिल्ड फोथारावहाय जोङो गोगोमै लानाय जादों। आरो बे गोगोम गोगोम जथुम्मा जागोनाव जोंहा गिदिर गिदिर गोदान गोदान गिदिर गिदिर मानसिफोरा बुजिना गोरों गोरोंफ्रा जेरावहाय जोंनि बर' सानसुमाफोर बिसोर बिथांमोनखौ जों लिंहरनाय जादों। बेवहाय रायजो राजाफोरा जोंनि बे गुवार फोथाराव जाहाथे लैहोर लैहोर फैनानै जोंखौ मोजां मोनफैयो, हेफाजाब होफैयो, बेखौनो जोङो खावलायनाय जादों। फैगौ 26 27 खालि जोङो 27 नभेम्बराव जोङो पाब्लिक अपिनियन लानाय जागोन। बे पाब्लिक अपिनियनावहाय नोंथांमोनहा 12 बाजिसिमाव फैनानै हेफाजाब होफैयो, बेखौनो आं खावलायहरबाय रायजो राजाफोरनाव। सिगाङावनो आङो रायजो राजाफोरखौ गोजोननाय लाहरबाय, खावलायहरबाय, आरो मिडिया बिथांमोनखौबो खुलुमनाय जाबाय। दा नोंथांमोनखौ लिंहरनाय हिसाबा मानो लिंहरदों, जोंनिनो गेदेर गोलाव डिस्ट्रिक्ट प्रेसिडेन्टआनो बेखौ बुंफोरना होसिगोन। दा बिथाङा बुंदोंसै, आरो रायजो राजाफ्राबो मोजाङै खोनासंनानै लादो, आरो सोरबाफोर मिथिदोंब्ला गुबुनफोरनोबो खोन्थाना होदो, बेखायनो आं खावलायहरबाय रायजो राजाफोरखौबो। दा बिथां डिस्ट्रिक्ट प्रेसिडेन्टआ बुंदोंसै। दिनै बे गोथार फुंबिलियाव बड'लेण्ड बुब्लिनि खौरांगिरि बिथांमोननो जोंनि ex volunteer force organisation district committee क'क्राझारनिफ्राय नोंथांमोननो नैबे खौरांखौ फोरमायनो मोननानै आं जोबोद गोजोनदों। दिनै जोङो बे सराइबिल जायगायाव जोङो मानो कनभेनसन बा कनफारेन्स खुंनो गोनां जादों, बिनि आसल उद्देस्यखौ आङो फोरमायनो सानदों। जोंनि भलन्टियार फर्सआ 1987 मायथाइयाव दुलाराय बर' फरायसा आफादजों दानानै होजानाय मोनसे आफाद जोंहा दङमोन। बे आफादनि उद्देस्यआनो जाहैबाय आलादा बड'लेण्ड रायजो सोरजिनायनि मुङै बे आफादखौ सोरजिनाय जादोंमोन। भलन्टियार होननानै बुङोबा बेंथिंग्रा, नायथिंग्रा आरो मोजां उद्देस्यजों आवगायलांनो थाखाय दैदेनग्रा मोनसे आफादमोन। नाथाय जोंनि। बे भलन्टियार फर्सआ सिगां सिगां 1993 मायथाइयाव बिएसिखौ जोङो सुक्ति खालामखांनायनि उनाव जोंनि भलन्टियार फर्सआ सारेन्डार जानो गोनां जादों माखासे, आरो माखासे माने गोबां भलन्टियारफ्रा जोंहा आद्रा जानानै थालांदों। बिनि उनावनो बे बिएसिया मोजां धरननि हाबाफारियाव दावगानो हायैयाव लासैनो जेबो हाबाफारि मावफुंनो हायैयाव जोंहा माखासे जोंनि सानसुमैफ्रा जोंनि भलन्टियार्सफोरनिफ्रायनो बिएलटि मुङै मोनसे सोमावसारारि आफाद दाफुंनानै लानाय जादों आरो बिएलटिनि दारैनो 2003 मायथाइयाव बिटिसि सुक्ति खालामनाय जायो। बिटिसिनि उनाव नै दायो बिटिआर सुक्ति खालामनाय जाबाय। बावहायबो जोङो मोनथाम सुक्तिनि गेजेराव जाय बिथांमोनहा मुंख्लं जालांदों, जाय बिथांमोनहा नोरजिया जानानै थालांदों, बर' हारिनि गेजेराव गोबां जाय न' बां बुख्रेबजादों, बिथांमोनहा दिनै मा खारननि थाखाय बेफोरबायदि अलखदाव गोग्लैनांदोंमोन, बिनि हाबाफारियाव जों जाफुंसारनाय नुयैयाव जोंनि बे गोदोसोनानै थानाय भलन्टियार फर्सआ मोनसे गाबखांनाय फैदों। आरो बे गाबखांनाय असिलाखौ लानानैनो जोङो गोदानै मोनसे बै 1987 मायथाइयाव भलन्टियार फर्स मुंनि थाबोनाय वार्कारफोरखौ जों दिनै रिभाइभ खालामफिनदों। बे रिभाइभ खालामनाया जाहैबाय जोङो थांनाय 2022 मायथाइनि 2022 मायथाइनि 11 सेप्तेम्बराव सेरफांगुरियाव अल सिटिजेनशिप फराम मुंनि बै न'ब्लाङाव जोङो जयै गासिबो जिल्लानि सिङाव थानाय गोजाम वार्कारफोरखौ लानानै जोङो दाफुंनानै लानाय जादों डिस्ट्रिक्ट आफादखौ। दा बियो फैयै फैयै बोसोरसे बारबाय। दा बे आफादखौ जोङो बोसोरसे सालायदोंब्लाबो एडक हिसाबैसो जोङो सालायनो गोनां जादोंमोन, बियो फुल फ्लेजेड जायाखैमोन। बे खार'नावनो दिनै जोङो नैबे सराइबिल जुमदुवार जायगायाव साननैनि हाबाफारि लानानै जोङो कनफारेन्स खुंनो लाहार फाहार थांगासिनो दङ। आरो दिनै बे लाहार फाहारावनो जोङो दिनै नैबे मानगोनां जोंनिनो सिगांसिन बर' आइजोफोरनि गेजेराव मुंख्लं जानाय गायदे हेलेनानि मुंख्लं खाम्फायाव दिनै बे प्रेस रिलिजनि गेजेरजों आङो रायजो राजाफोरनो फोरमायथिनो नागिरदों। 26 आरो 27 बे साननैनि हाबाफारियाव जोङो नभेम्बर दाननि 2023 बावहायनो जोङो खुंफुंनो थाखाय लाहार फाहार खालामदों। अल क'क्राझार आन्सलिक कमिटिफोरखौ लानानै जोंनि क'क्राझार जिल्लायाव गासै 17था आन्सलिक जाबाय। 17था आन्सलिकफोरनि सोद्रोमा आरो बे जायगानिनो जोंनि गसाइगाव, पर इउनियन, जमदुवार, कसुगाव बिथांमोनहा मैखोमै बाहागो लागोन होननानै जोङो आसा खालामो। फैगौ 26 आरो 27 नभेम्बराव जानो गोनां प्रग्रामाव गाहाय आलासि महरै सोर नुजाथिफैगोन? गाहाय आलासिया जाहैबाय जोंहा जोंनिनो सिगां चेयारमेन सिगांसिन डक्टर फुकन बर' बिथाङा गुवाहाटीनि, बिथाङानो बे जोंनि भलन्टियार फर्स अर्गेनाइजेसनखौ बिथाङा दैदेनबोजेनदों आरो बिथांखौनो जोङो गाहाय आलासि महरै लिंहरनाय जादों। बिथाङा कनसेन्टबो हरबाय, बिथाङा नुजाफैगोन। बेनि उनाव प्रग्रामनि गेजेरजों रायजो राजाफोरखौ नोंथांमोना मा खावलायनो सानो? प्रग्रामनि गेजेरजों जों खावलायनो साननाया जाहैबाय दिनै जोंनि आद्रा थानाय सिमां एक्स भलन्टियार्सआ मा सिमां दङ, बे सिमाङानो जाहैबाय दिनै सिन हिसाबै दिनै जों जे जायगायाव जिरायनानै दं बा गसंनानै बाथ्रा बुंगासिनो दं, बे जाहैबाय मानाव गेदेर गायदे हेलेनानि मुंख्लं खाम्फा। बे मुंख्लं खाम्फाल' नङा, जोङो दिनै मोनफ्रोमबो आन्सलिक, मोनफ्रोमबो दख'रा, मोनफ्रोमबो जिल्लायावनो बेफोरबादि फसंनानै दोननाय जोङो मुंख्लं खाम्फा नुबोनाय जायो। बे मुंख्लं खाम्फाफ्रा दिनै फोसाबनाय गैला, दिनै माने साब सिखोन गैला, दिनै बिथांमोना दाउखा सिला खिद्ला जानाय मोनफा मोनफा मुंख्लं खाम्फा जानानै थाबोबाय। बिथांमोननि उद्देस्स'आ मामोन? बिथांमोना मानो जिउ गारनो गोनां जायामोन? बिथांमोना निस्सय माबा मोनसे आसा दंमोन। बेनो जाहैबाय बर'आ मोनसे थामोनथा गावनि गाव रायजो नांगौ होननायनि डिमान्डआव बिथांमोना बारसोमनानै, बारसोमाखैबाबो खाफालनि खोथायाव बा रायजो राजायानो बयबो भलन्टियार हिसाबै दिनै बिथांमोना पुलिसनि आखाइयाव बा सोरबा सुथुरनि आखाइयाव जिउ गोमानानै थांदों। बिसोरनि उद्देस्स'आनो जादोंमोन माबा मोनसे गाव थाग्रा जायगा नांगौ होननाय बे सोमावसारनायाव बावसोमनांनाय साफा साफा मुंख्लंफोर। बड'लेण्ड सोमावसारनायावदि बेसेबां गोबां जोंनि बर' हारिनि बिर जोहोलाव आरो जोहोलावजोफोरनि जिउ गारनानैहाय गारलांदोंमोन, दा बिसोरनि थंफोरखौ नोंथांमोना लेथ्रा नुदों होननानै बुंदों। दा बे लेथ्रा नुनायनि सायाव नोंथांमोना मा थांखि लादों? थांखि लानाया जेब्ला बिथांमोननि जिउ जोबनाय बा जिउ गोमानाय दिन सान फैयो, बेफोरखौ दख'रा आफादफ्रा फोसाबो। जों बुंनो थाङाखै गासिबो लेथ्राजोब होननानै, जोङो दिनै नैबे बाथ्रायाव बुंनो गोनां जादों। माने बिथांमोनखौ जायगायावल' गसंनानै दोननानै फसंनानै दोननानै जों बिथांमोननि साननाय हुनाय, बिथांमोननि सिन्था धाराखौ जों बावगारलांनो नागिरनायखौ जों नुनो मोन्दों। बेनिखायनो आङो हाग्राबारि जानानै थादों होननानै बुंनायनि खार'ना बेनो। माने सम आरो बोथोर लानानै दख'रायाव थानाय, आन्सलिकआव थानाय बेफोर मुंख्लं खाम्फाफोरखौ बै अक्ट'फ्राव फोसाबनानै बिथांमोननि बिबार बावनायखौ आं नुबोदों आरो। दा बिथांमोननि साननायखौसो जों बावगारलांनो नागिरदों। बे जिनिसाव आं बे खोथाखौ बुंनाय जादों। नोंथांमोननि भलन्टियार फर्सनिफ्राय माबा मोनसे थांखि लादों नामा फोसाबनो थाखाय? फोसाबनायखौ जों थाङाखै, बिथांमोननि साननायखौ जाफुंहोनायाव जोङो आगयनो सिन्था खालामदों। आगयनांगौब्ला जोंनि बर' हारिया खौसे जानांगोन, इउनाइट जानांगोन। जाय जेखि राजनिथिक हान्जायाव थाया मानो जोंनि बर' रायजो राजाफ्रा बिपिएफआनो जा, इउपिपिएलआनो जा, बिजेपिआनो जा, कंग्रेसआनो जा, जोङो जोंनि सिन्था धाराया जे राजनिथिकआव थाया मानो जोंनो जे आलादा रायजो नांगौ, बे जिनिसा सिन्था धाराया जोंना एखथा जानांगोन, इउनाइट जानांगोन। जों इउनाइट जाजानो लुबैयो, जाहाथे गावजों गाव मुं सोलायनायफोरखौ बाद होनानै बा गावजों गाव रायखोमालायनायखौ बाद होनानै जोङो जाहाथे एखे सिन्था धाराजों आवगायलांनो हायो। बे सिन्था धाराया जोंनि एक्स भलन्टियार फर्सनि सान्थौ।